Bubagra ki Bubagra ki Bubagra ki Ini coba chale kha kok no ki di ma bai Kita chale Islamเลย Bubagra Sini lagi khansa khaise Dela Murad sini se Aguli sini se Udaipur sini se Dharmanagar sini se O Takubrok phaibai de sini dur program phaibai de O Takubrok phaibai de O Pukubrok phaibai de Dipra Motha long live YTF long live EWF long live Bubagra long live Otakurok phaibai de Sini Chobabo phaibai de Sini 29 Krishnapur ni khlai dongo जों bayang Telamra block Mia Khodrai paikha Tabuk South Pulinpur जों gurlai tongta Oma haike jotokhon porjonto जों protek bisi payasa जों dur to dur program continue choli thangnai এবং পাইথাগো হাইকে जों বাজার সভা বাজার মাজাখাই বাজার সভা খাयो অম হাইকে जों চিনি অ হাস্তেনি চিনি তাখুকতে বুকুক সংনো চিনি তিপ্রা দফানো जों চিনি গটা তিপ্রালেন তাঙ্গি নাং অ ককনো जों सिलायु बुबाग्रानि थानसानि खरांनो थि एके बुबाग्रा तिनि चाया नंयाखाय चिनि हातै दफानो मुथांनानि बागै चिनि हानो किफिलना बागै बजे सामुखाय दंगो अ सामुगो जोंनो रां सानिया रि सानिया जोंनो थानसासि सानो ओंके बनि बागै जों खुब खाबाय खुब बायनो चिनि जत बरक चिन्तिप्रा सारकनि आरो जों जे थांमानि ता नग थांमानि जत जाहानो काहाम रेसपन्ड मानो ओंके हातै दफानो बागै सामुक दांनाय जबा खायले रंनोबा जतनो हामबाय रिउ अमा हायखोनो जों थानसाखाय मा खालायनायनि जतनो रेसपन्ड बनि बागै नै जों दाबो कन्टिनिउअस खालायनाय दंता जोंथ' 72 years जोंथ' बुगिलायजाक ओमफ्राय जे बुगिलायमोथ' बुगिलायखाय हाफान ताब पाइथाक जराव जोंनि तिब्रा सानि कायसा तमा हनाय कपाल देहसिनाय बाइक खलमाहाय हठाৎ के चिनि महाराज प्रदुत जे फाइमानि परे तिब्रा हाव जे तिब्रा सारक एमन भाबे नकबार सीमाहाय नम्बर पामला फाइमाहाय जत्त फाइसिनो आनाचे कोना फाइसि रगो एमन भाबे तिब्रा ता खांसानि फाइयो आबो निनो नाय नायखा हंखाय बसकां 2023 नि विधानसभा निश्चय मोंसा जों माननाय आबो एकटा आशा आबो आनि सुरिमुं नखा सागानि थानि सुरिमुं ते जिन दफान थानि मान कयमुं जों जरा सफायखा थासांगानि गे आ थानसा हंगाके माइतु जायबो थानसा मांस जायबो थानसा आबो खातुमन दंथमन जुदा आनि मा कयनि मुजुगु जिन दफारक न सरकार फादे फाया अब कतरिया कतर तीन दफा थासांमानि अब से कतर मनु हामबाय गेता कैसे समय जे तिब्रा सारक ताबो तंखो सिसे रक हां 25 বছর जे जों थुंजाय तंमानि जे तिब्रा सार ताबो अ जागा तंनाय रंनो परनले तामनो कक सरनाय बंखे महाय आं जे बुचिमान जातै चिनि तिब्राहाव राजनीतिनि जे थुंजों खेलाव बलाय के जों लेंले जात सिंजसानो आमी जे थंमनि हाय जों बाहाय के थंजाखा गसाक बायवायसा कुपुर बायवायसा कख्रां बायवायसा ताबु बाहायनो आबुनो किरिगि बाक्सा नाहरै दं दफारक बियां थांनो जों जायफोरमा परिमाण मितो मानो सुमै सवा करं ब सिंजत लां थांगे दिय खिखारि माहाय ताबु जन बाहायनो आबो कायसा बरनि किरिमु नाहार मु दं तायके हाफनो आनि बिसास तिनि अन्तत तिनि महाराजा जे फायनाय बले आसक थांनाय रनि जे राजनीतिनि जे नेता लाखाय बनि क्वालिटी बहाया तानिके गलाय जों सेक्रिफाइस नुबो हादो फानि बाङि बनि रां फैसा बसा अब सेक्रिफाइस नुबिनाय आशा खायगु तिनि दफारक निश्चय तेसले बुचि खाना आगिन स्लाय तानिके आगिन जे प्रोजेक्ट मनि बेताबुर किसे जुदा अबनुगा ए सर किसाननि सिनिमुर किसारि रिसे आनि बुमंके खिरम जमा दिया हदराय पारा